खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय आरो बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि बोसोरसालिया जथुम्माया जोबनानै थांबाय। बाक्सा थालकुसियाव मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजाद होनो गोनां फरायसाफोरनि सांग्रांथि मेल खुंदों। बिजनी बुथुवाबारिनि दालांनि गाज्रि हालोदाव खुंथायगिरिनि बिमा बाथुलनि नोजोर। धालिगावआव लेबारफोरनि थाखाय 50 साननि फोरोंथाय बादा। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि देंखोमु 1-2-3 मोजाङै मोजां जानानै थांबाय। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय सानजा बांनाबारि देलायस्रि फैलाव फोथाराव 27 आरो 28 2018 खालाराव साननैनि गाबगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय 42थि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय दरखंखौ बेखेवो सानजा बांनाबारिनि समाज सिबियारि मुस्रि कमला बसुमतारी बिथाङा। हाबाफारि बायदियै बाङालिपारा गेजेर फरायसालिनि आजिरा मोननाय आखान्थि फोरोंगिरि मुस्रि अर्जुन ब्रह्म बिथाङा दंफां गायनायखौ बेखेवो। जौसां बेखेवो नलबारि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि सुपारिन्टेन्डेन्ट मुस्रि बिजय कुमार स्वर्गियारि बिथाङा। मोन्नैबो जिल्ला आफादनि थान्दै जथुम्माखौ बेखेवो बर' थुनलाइ आफादनि रां लाथुमगिरि मुस्रि खगेन रामसियारि बिथाङा। 28 डिसेम्बरनि हाबाफारि बायदियै थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोयो नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि रुपज्योति कसारी बिथाङा। नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि राजु बर' बिथाङा। मुंख्लं सिबिनाय आरो बिबार बावनाय हाबाफारियाव बिबार बावजेनो नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मानिनां मुस्रि परमानन्द बर' बिथाङा। नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि राजु बर' बिथाङा सामलायलांनाय बराय मेल आरो बान्था राननाय आफादखौ बेखेवो मिरु एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि दिपज्योति कसारी बिथाङा। बराय मेलाव बरायनाय जायो 2018 मायथाइनि टेलेन्ट सार्च एग्जामाव नलबारि जिल्लानि मादावनो सेथि, नैथि आरो थामथि जायगा आवग्रिनो हानाय धमधमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसा फारियै थाखो 10 नि जुमि नार्जारी, म्रिया बर' आरो हिरिम्बा बर' एकाडेमि महिनानि फरायसा हिमांशु बर' बिथांमोनखौ। बे हाबाफारियावनो बरायबावनाय जायो थाखो 9 नि 2018 टेलेन्ट सार्च एग्जामाव नलबारि जिल्लानि मादावनो सेथि, नैथि आरो थामथि जायगा आवग्रिनो हानाय धमधमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसा फारियै नेपसुन बर', हिरिम्बा बर' एकाडेमि महिनानि फरायसा सानजारां बर' आरो धमधमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसा दिब्बा बर' आरो बिनन्द हाग्रारि बिथांमोनखौ। गाहाय हाबाफारिनि गेवलां मेलखौ बेखेवलाङो बेखेवगिरि मानगोनां मुस्रि बलेन बर', सिनियर फाइनान्स अफिसार BTC क'क्राझार। नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि रुपज्योति कसारी बिथांजों आफादगिरिनि मासिखौ सामलायलांनायाव जर'खा आलासि महरै बिबुंथि लाखियो NDA BPनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि गबिन्द बर' बिथाङा। बिथांनि समाजारि फोसावलु बिबुंथियाव बिथां बर' रावारि सुबुंफोरा खमायलांनायनि जाहोना बर'फोरनि गुबुन रावखौ आजावनानै एसिमिलेसन जानायनि सोमोन्दै गुवारै बुंथियो। नेशनेलिज्म एबा हारिखौ मोजां मोननायजों लोगोसे हारिनि खामानि मावलांनो गासैबो बर' सुबुंफोरखौ बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों खावलायो। गेवलां मेलावनो नुजाथिफैनो हादोंमोन गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर' बिथाङा। मोनाबिलिनि हारिमु आयदाखौ बेखेवो धमधमा ओनसोलनि सिङाव थानाय खेत्रापारा गामिनि बयजोंबो सिनायजानाय मानगोनां मुस्रि गजेन बर' बिथाङा। हारिमु मोनाबिलियाव ओनसोलनि रोजाबगिरि महरै बाहागो लायो कुमार अमृत, हिमानी, दिपाली, त्रिकेन, रूपम, सानसोरां आरो रतन बिथांमोना। खुंजालांनाय जथुम्माखौ लानानै थांनाय 26 डिसेम्बर खालाराव नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां मुस्रि सनान्त बर' बिथाङा ओनसोलनि गासै बर' रायजो राजाफोरखौ बाहागो लानो बेबायदि खावलायो। गासैखौबो गाबोन लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे गेवलां मेलखौ आबुङै मोजाङै जाफुंसार होफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। खुंजालांनाय बोसोरसालिया जथुम्मानि बे गोजोन बुब्लियाव नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि रुपज्योति कसारी बिथाङा जथुम्मानि सोमोन्दै जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। थागथियारि जाजोब्बाय। दिनै 27 खालि एसे गेटफोरखौ बेखेवनाय जाबाय, पेन्डेल बेखेवनाय जाबाय, जौसां बेखेवनाय जाबाय आरो गासैबो थागथियारि जाजोब्बाय होननानै बुंनो हायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सानजा बांनाबारिनिफ्राय नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि सनान्त बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाक्सा थालकुसियाव मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजाद होनो गोनां फरायसाफोरनि सांग्रांथि मेल खुंदों। थांनाय 29 डिसेम्बर 2018 खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा दख'रानि बेन्दोंआव थानाय 1 नं थालकुसि गामियाव थालकुसि इयुथ क्लाबा 2019 मायथाइनि मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजाद होनो गोनां फरायसाफोरनि थाखाय सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाहैदोंमोन नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां मुस्रि हेमेन बर' बिथाङा। बिथांजों लोगोसे नुजाथिदोंमोन आलासि महरै पश्चिम मौजा हाई स्कुल बागानपारानि आखान्थि फोरोंगिरि मानगोनां मुस्रि गबिन्द बर' बिथाङा।
थालकुसि गामिनि मानगोनां मुस्रि सादिन रामसियारि बिथांजों सामलाय जालांनाय आफादाव थालकुसि गामिनि फरायसाफोरजों लोगोसे रायजो राजा बिथांमोना बाहागो लानायजों सांग्रांथि मेला मोजाङै मोजां जोबनानै थाङो होनना मिथिनो मोननाय जादों। बे गामिनिनो मोनथिनो मोननाय उफ्रा रादाबा जाबाय बे गामियाव अमा फिसिनाय आरो जौ जुवा बायदिखौ बन्द खालामनाया दिनै 65 बोसोर जाबाय होननानै थालकुसि गामिनिनो सासे सुबुङा जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदियै फोरमायदों। खेला धुला गैया आरो खेला धुला माने जुवा गैया। जुवा गैया। बेखिनि जुवा गेलेनाय आरो जौ सेरेब फाननानै जेनेबा ओरैनो खथि खालामनाय बेफोरबायदि बुस्थुआ गैया। बन्द गथाय बन्द गोजा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बिजनी बुथुवाबारिनि दालांनि गाज्रि हालोदाव खुंथायगिरिनि बिमा बाथुलनि नोजोर। बिजनी नोगोरनि सा सानजा नांजाबनाय बुथुवाबारि गामिनिफ्राय बिजनीआव थांलाय फैलाय खालामग्रा फाखाजान दैसानि दंफांनि दालाङा ससे हा खुरखानानै जना थांलाय फैलाय खालामनायाव गोबांथार हेंथा सोमजिहोदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बुथुवाबारिनि खुदियाफोरनो पलिअ दौनायनि थाखाय दौनाय सेन्टाराव थांनो गोनां जायोब्ला बे ससे बायनाय दालांजों बारलांनो गोनां जायो। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला बे दालांजों थांनायाव गोबां खेब सुबुंफोरा गोग्लैनानै दुखुबो मोननायखौ सहायनांखांबाय। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि बिसिडिसि चेयारमेन आरो एमएलए कमल सिंह नार्जारी बिथांमोननि खुंथाया मेगनजों नुनानैबो नुयै बादि बिमा बाथुलनि नोजोरजों नायनायखौ नुनो मोननानै गामिनि सुबुंफोरा खुद्रिनानै दुखु फोरमायदों होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों बिजनी बुथुवाबारिनिफ्राय बिरदाव बसुमतारी बिथाङा। धालिगावआव लेबारफोरनि थाखाय 50 साननि फोरोंथाय बादा। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय धालिगावआव आसाम बिल्डिं एन्ड आदार कन्स्ट्राक्शन वर्कार वेलफेयार बर्डनि बानजायनायाव 50 साननि थाखाय वर्कारफोरनि फोरोंथाय मावबादा सोलिगासिनो दङ। धालिगाव एमई आरो एलपि स्कुलाव सोलिनाय बे फोरोंथाय मावबादायाव गासै 226 वर्कारफोरा बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे फोरोंथाय बादायाव बाहागो लानो थाखाय सोलोंसाया खमैबो मेट्रिक आनजाद पास खालामनाय जानो नांगोन आरो बैसोआ 18 निफ्राय 45 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। बेवहाय मुं थिसननो थाखाय जेबो मुं थिसनथाय रां होनो नांलाया। गुवाहाटीनि क्वालिफाइड एजुकेशन मैनेजर मानगोनां मुस्रि रन्जन बरुवा बिथांजों सामलायजानाय फोरोंथाय मावबादायाव खौरां मोननाय बादिब्ला गासै 8 लेबार अफिसारफोरा बे फोरोंथाय मावबादायाव इलेक्ट्रिशियान, प्लाम्बार, राजमिस्ट्रिफोरनि फोरोंथाय होबाय दङ। खौरां मोननाय समसिम फोरोंथाया सानद' थांबाय आरो मोनथिनो मोननाय बादिब्ला बे फोरोंथाय बादायाव सोलोंसाफोरनो जाहोनाय लोंहोनायफोरखौ सम मथै खेबथाम होनाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों धालिगावनिफ्राय लासित ब्रह्म बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि देंखो मोसानाय नैथामा मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। थांनाय 29 डिसेम्बर 2018 इं खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नारायणपुर अडिट'रियामाव बाक्सा जिल्ला एबसुजों खुंजानाय देंखो मोसानाय नैथामा मोजाङै मोजां जोबनानै थाङो। सानसेनि बे हाबाफारिखौ फेस्ला मुलुगनि फावखुंगुर मुस्रि फैला बरगयारि बिथाङा बेखेवलाङो। खुंजानाय बादायलायनायाव बिजिरगिरि महरै बाहागो लानो हादोंमोन गुरु पबित्र बर', साबित्री बर', मेन्डेला ब्रह्म, बासिराम बर' आरो दाब्ला बर' बिथांमोना। मेहेरगोनां बे बादायलायनाय हाबाफारियाव गासै 48 बादायारिफोरा बाहागो लादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। देंखोमु बादायलायनायनि फिथाइ महरै सेथि मासिखौ आवग्रिनो हादों सिके दख'रा एबसुनि मुस्रि लैथोमा मुसाहारि। नैथि मासिखौ आवग्रिनो हायो नाग्रिजुलि दख'रा एबसुनि मुस्रि अनसुमा रामसियारि आरो थामथि जायगाखौ आवग्रिनो हायो रबं दख'रा एबसुनि मुस्रि लाइथुन नार्जारी बिथाङा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा नारायणपुरनिफ्राय रिंसार बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।